आसा नों होनदो नोङा मा नों होननायाबो जादो दा आंखौ मानो सोबाखै नोङो बिथांमोना फैनानै जोंनि गेजेराव बुंफैदों जे नोंथांमोना मेगन नुसोबनानै बे खेबसेयावहाय ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै बिथांमोना बुंफैदों। खुलुमबाय गिबियावनो आंनि बे गोदान भिडिअ दाब दाब जायगानिफ्राय नुजाथिफैनो हानाय मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोनखौ आं बरायना लाग्रोनाय जाबाय। फैगौ 22 सेप्तेम्बराव बिटिसि बिसायख'थिया जानो थांगासिनो दङ। दा बे बिटिसि बिसायख'थिखौ लानानैनो जों बर' हारिनिनो माखासे बर' फिसाफोरा गावजों गावनि गेजेरावनो दिनै बुलायलायदों, दिनै होसोलायदों, दिनै गारि बुख्रुबलायदों, दिनै सोरखौबा खर'आवनो दिनै बुख्रुबनानै हरनाय माखासे गोबां रोखोमनि गोबां जाथायफोरखौ जों बयबो मिथिखाबाय। दा दिनै जायफोर बर' फिसाफ्रा बे पलिटिकेल इस्युखौ लानानै पार्सनेल इस्यु खालामलायनानै गावजों गावनि गेजेराव दिनै बुलायलायबाय, होसोलायबाय, बुख्रेबलायबाय, बैसोरनिसिम मोनसे बाथ्रा आं फोरमायहरनो नाजागोन। दिनै जाय पलिटिकेल पार्टिनि थाखाय बेफोरबायदि जाथावथारै जाथायखौ दिनै सोमजिहोदों, दिनै जाय पलिटिकेल लिडारनि थाखाय बेफोरबायदि जाथावथारै जाथायखौ दिनै सोमजिहोदों, नोंसोरनि बेफोरबायदि सोमजिहोनाय जाथाया गेदेरनिफ्राय गेदेरसिन जेब्ला जालाङो, जेब्ला खैफोदाव गोग्लैयो, जाय पलिटिकेल पार्टिनि थाखाय नोंसोरो बेफोरबायदि खामानिखौ मावदों, जाय पलिटिकेल लिडारनि थाखाय लिडार्सफोरनि थाखाय बेफोरबायदि खामानिखौ नोंसोर मावदों, नोंसोर खैफोदाव गोग्लैयोबा बै पलिटिकेल पार्टिया नोंखौ नायफिनाबो जानो हागौ आरो बै पलिटिकेल लिडारफ्रा नोंखौ नायफिनाबो जानो हागौ। बेखायनो रावनिबो गलाम जानांगौनि दरखार गैया, नाथाय जोङो फोसाबनांगौनि गोनांथि दङ। गलाम जानाङा, फोसाबनांगौनि गोनांथि दङ। बे बाथ्राखौ गोसोआव लाखि। मा दरखार दङ? बे पलिटिकेल इस्युखौ लानानै गावजों गावनि गेजेराव दाङाबाजि जानो मा गोनांथि दङ? जाय बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमखौ हाजार हाजार बर' फिसाफ्रा थै होनानैसो मोनबोनाय आरो बे थै होनानै मोनबोनाय बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव मोनफ्रोमबो बिटिसि बिसायख'थिया सफैबा जों गावजों गावनि गेजेरावनो थैनि बानाजों बिटिसि बिसायख'थि गेलेलांबाय थानो सानबाय नामा? एसे उनफिन। आरो जोंनि बर' हारिनि गेजेराव साब्रै साबा सयजनसो ओरैबायदि माखासे अहंकार गाज्रि गोसोनि पलिटिकेल लिडारफोर दङ, जायफोर पलिटिकेल लिडारफोरा गावसोरनि मोननांगौ मोनथायनि थाखाय जों बर' माहारिनि माखासे देरफुनाय इयुथ्सफोरखौ एसे एनै रांनि लालस सोनानै जौयै बेदरै दिनै गलाम खालामना दोननानै गावसोरनि थाखाय दिनै बिसोरो मिस इउज खालामगासिनो दङ। गावसोरनि मोननांगौ मोनथायनि थाखायनो दिनै बिसोरो बर' फिसाजों गेजेरावनो दिनै बुलाय सुलाय खालामनानै बिसोर दिनै मुलाम्फा लागासिनो दङ। बै माखासे अहंकार गाज्रि आखुनि लिडार आरो पलिटिकेल लिडारफोरखौ दिनैनि समनिफ्राय गोसोआव लाखि। जों दिनै संनो नाजानांगोन आरो जुदि जों फोरमान मोनोब्ला, गोनांथि जुदि जाथारोब्ला, समा जुदि थिनथारोब्ला बिसोरखौ जोङो जोंनि बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमनिफ्राय एखेबारे खिथौ जानानै किक आउट खालामखानांगौ। सिदा बाथ्राखा। मानो बेफोरबायदि लिडारा जोंनि बिखायाव जुदि थाबाय थायोब्ला बेबायदि गुबुंले जिथु सोमजिबाय थानाय आबहावा थासारि बियो बांसिननिफ्राय बांसिन जालांबाय थागोन। लोगोसे जोंनि बर' माहारिनि आपकामिं इयुन जेनेरेसना मोनसे मोजां प्लेटफर्मखौ मालाबाबो मोनफैनाय नङा। दा दिनै फैगौ बिटिसि बिसायख'थिखौ लानानै ससियेल मिडियायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि दानानै दोनजानाय जा मोनसे संबिधान, बे संबिधाननि मोनसे लिरजानानै दोनजानाय संबिधाना जोबोद गोसारलागासिनो दङ आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि फैगौ बिसायख'थिखौ लानानै जा मोनसे सांग्रांथि मेल खालामनायनि मोनसे लाइजाम, बे लाइजामनि बाथ्रायाबो गोबां रोखोमै गोसारबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। दा दिनै फैगौ बिसायख'थिखौ लानानै माबायदि सांग्रांथि मेल, माबे मोनसे बाथ्राखौ लानानै सांग्रांथि खालामहैनाय, लोगोसे दाब दाब जायगाफोराव दिनै सांग्रांथि मेल खालामहैनाय नुथायखौ जों नुनो मोन्दों आरो दाब दाब जायगायाव सांग्रांथि मेल खालामहैनाय समाव माखासे रायजो राजाफ्रा बिसोरनाव सोंथि खालामनाय, माखासे दाङाबाजि जानाय नुथायखौबो जों दिनै नुनो मोन्दों आरो माखासे दाब दाब जायगायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि सांग्रांथि मेल खालामनो लानाय हाबाफारिखौ बेन खालामनाय, बन्द खालामनाय माखासे नुथायखौबो जों नुनो मोन्दों। दिनै जोबोद सिरियास बाथ्रा, मोनसे बाथ्रा बुंगोन आङो जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जा मोनसे संबिधाननि बाथ्राया गोसारबाय दङ बेखौ आं फरायथिनानै होनि। दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे राजखान्थियारि गौथुम नङाब्लाबो
बर'फोरनि थामोन्थानि फारसे खैफोद फैयोब्ला राजखान्थियारि आयदाफोरखौबो आखायाव लानो आरो गोजोरथि सुस्रांनो। जोबोद इम्पर्टेन्ट बाथ्रा। दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे राजखान्थियारि गौथुम नङाब्लाबो बर'फोरनि थामोन्थानि फारसे खैफोद फैयोब्ला राजखान्थियारि आयदाफोरखौबो आखायाव लानो आरो गोजोरथि सुस्रांनो। दा बेवहाय मोनसे ओरैबायदि गेदेर सोंथि बेरखांगोन दिनैनि बे समाव। दानि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव थानाय मानगोनां दिपेन बर' बिथांनिसिम जे मानगोनां दिपेन बर' बिथाङा थांनाय माखासे सान सिगाङावहाय बुंदोंमोन जे NDA नेशनेल डेम'क्रेटिक एलायेन्सआव थानाय माखासे बिजाथिफोरखौ सापर्ट होनायनि बाथ्रा आरो सापर्ट होनायनि गुबै थांखिया जाहैबाय मा जे BTR एग्रिमेन्टनि माखासे मावनो गोनां खामानिफोरखौ मावफुंनांगौनि लोगोसे मानगोनां NDB ब्रादार्समोननि माखासे जेंना जेथोफोरखौ सुस्रांनांगौनि थांखियै NDAनि माखासे बिजाथिफोरनि गेजेराव BJP पलिटिकेल पार्टिनि दिलीप सयखिया बिथांखौ भट थुनानै देरहासार होनो थाखाय खावलायदोंमोन आरो मानगोनां दिपेन बर' बिथाङा बे BJP पार्टिनि दिलीप सयखिया बिथांजों मोनसे हेलिकप्टाराव गाखोनानै दरं उदालगुरि डिस्ट्रिक्टआव थांनानै जोंनि बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोननि मोनफा मोनफा बेसेन गोसा भटखौ दिलीप सयखिया बिथांनाव थुनानै बिथांखौ सापर्ट होनानै देरहासार होनो थाखाय खावलायदोंमोन। दिनैयो खावलायनाय लेखा देरहासार होहरबाय। दा दिनैयो जाय थांखि जा मोनसे एजेन्डाखौ लानानै दिलीप सयखिया बिथांखौ सापर्ट होनानै देरहासार होहरबाय। दिनैनि बे समसिमहालागै बे MP दिलीप सयखिया बिथाङा BTR एग्रिमेन्टनि गेजेरजों लाबोजानाय मोनबैसे दफाफोरखौ दिनै सुस्रांनानै होफैखो मावफुंनानै होफैखो लोगोसे NDBनि जा माखासे जेंना इस्युनि बाथ्राखौ लानानै दिनै दिलीप सयखिया बिथांखौ दिनै देरहासार होहरनो हरदोंमोन। बे दिलीप सयखिया बिथाङा NDBनि मोनबैसे जेंना जेथोखौ दिनै सुस्रांनानै होफैखो। दिनै सोर फिननाय होगोन? सुस्रांनाथ' होफैयाखै। बे MP दिलीप सयखिया बिथाङा थांनाय बावैसो सान सिगाङाव मा बुंनाय बे BTCआव माबोरैहाय मोननै माने मोनथाया थानो हागौ। मोनथायनि बाथ्रा माने जोंनि बे 6 शिड्युल आरो ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सनि बाथ्रा। मा बुंदों बेयाव 6 शिड्युल थागोन हयतोबा माने ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सआ थागोन। जाय लिडारखौ माहारियारि आफादनि सासे आफादगिरि बिबानाव थानाय सासे गोख्रों बर' हारिनि दैदेनगिरिया दिनैयो देरहासार होनो थाखाय खावलायदोंमोन। बे लिडारानो दिनै जोंनि बर' माहारिनि थामोन्थाखौ आसि थुनानै दिनै बाथ्रा बुंनो दिनै गोहो मोनदों। लाजियाखसै, साननाय फैयाखसै। दिनै जाय हायाव जोङो जोंनि राव हारिमु धोरोम सानस्रि गाननाय जोमनाय गासैबो बिथिंखौ जों बोजबनानै जोङो रुजु रुमु जिउ खांबोगासिनो दङ, संसार जाबोगासिनो दङ। बर' माहारिखौ जोङो फोथांनायनि जाय हायाव थानाय जों सिमां सुजुयो बे थाग्रा हाखौनो दिनैयो नोजोरथि होनानै बाथ्रा बुंबाय। जोबोद लासिथाव बाथ्रा। बेनि सायाव अल आसाम माने ट्राइबेल संघनि माखासे गेदेर बिबानगिरिफ्रा दिलीप सयखिया बिथांनि मुसुखा सावनानै कुइसन खालामदों, निमाहा बिनांगौनि माखासे बाथ्रा बुंदों। नाथाय जोंथ' बेनि उल्थायै बांसिनसो दिन्थिफिननाय जों माखासे नुनो मोनदों। थारमाने जोंनि बर' हारिनि माखासे जेंना जेथोफोरखौ बा माबा मोनसे जुदि अलखदनि लामायाव जुदि फैनाय बायदिखौ नुदोंब्ला दिनै माहारियारि आफादनि माखासे गोख्रों बिबानगिरिफ्रा बे बर' हारिनि सुथुर दैदेनगिरि लिडारफोरनि आखायाव दायित्व होनांगौनि बिबान होनांगौनि मा गोनांथि दङ? दिनै जाय हारिया जोंनि गारबोनाय जारिमिन समनिफ्रायनो सुथुर, दिनै जाय हारिनि माखासे लिडारफ्रा दैदेनगिरिफ्रा दिनैसिमबो बर' हारिनि माखासे थामोन्थाखौ डिस्ट्रय खालामनो दिनैसिमबो फोजोबस्रांनो बिसोरो नाजागासिनो दङ। दिनैसिमबो बिसोरनि जुजिनाया जोबाखै। बिसोरनि फान्दोआवनो जोंनि बर' हारिनि माखासे गेदेर बिबानगिरि दैदेनगिरिफ्रा बिसोरनि गलाम जानानै गरसे गरनै लालस मोननानै माखासे सिट शेयारिं बिबानफोरखौ मोननाय लोगो लोगोनो माखासे माहारिनि सेन्टिमेन्टेल बाथ्राफोरखौ बावगारनानै दिनैयो बैसोरनावनो जोंनि माहारिनि अलखदनि प्रब्लेम इस्युखौ मावफुंनांगौनि दायित्व होनांगौनि मा गोनांथि दङ? एसेबांथो जुदि बर' माहारिनि सेन्टिमेन्टेल दंमोनब्ला, एसेबांथो जुदि बर' माहारिनि खैफोदखौ लानानै साननाय दंमोनब्ला दिनै बे दिलीप सयखिया बिथांनि जायगायाव सोरबा बर' फिसाफोरखौनो जाथिनि सार्थआव दिनैयो देरहासार होहरनो हागौमोन ना? दिनै जाथिनि सार्थखौ जों लानाय नुवाखै खुगायाव जों बुंनाय नुयो।
नाथाय जोङो पलिटिकेल सार्थ लानानै आन्दोआव हेफाजाब होनाय माखासे नुथायखौसो जों नुनो मोनगासिनो दङ। दिनै आं मोनसे बाथ्रा बुंगोन, बर' माहारिनि गेजेराव जेसेबांखिनि माहारियारि आफादफोर दङ बै आफादफोरा सोरबा पलिटिकेल लिडारनि सोरबा पलिटिकेल पार्टिनि जानानै खामानि मावनांगौनि बाथ्रा बुंनांगौनि जेबो दरखार गैया। जेब्लायबो गेजेराव दिदोमथि थानानै जोंनि बर'नि गेजेराव जेसेबांनि पलिटिकेल पार्टिफोर दङ बै पार्टिफोरनि मावनाय दांनायखौ बिसोरनि हाबाफारिखौ मोजां जादोंना जायाखै, जेरैबायदि मावनांगौ बेफोरबायदि मावफुंगोना मावफुङाखै, जेरैबायदि रायजो राजाखौ अनसायनांगौ बेफोरबायदि अनसायगोना अनसायाखै, बेफोरबायदि माखासे बिथिंखौ नोजोरथि होनानै एडभाइस हरनाय, फोरमायथि हरनाय, सावरायनायनि गेजेरजों माखासे बाथ्राफोरखौ दिनैयो जाफुंसार खालामनाय बेफोरबायदि मोनसे प्लेटफर्माव थानानैसो खामानि मावनांगौमोन। दा दिनैयो थांनाय 2020 मायथाइनिफ्राय माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेतु UPPL पार्टिनि जानानै दिनैयो बिसायख'थियाव थोंजोङै सापर्ट खालामबाय, जेबो नङा, मोजांनि बाथ्रा। नाथाय बेवहाय मोनसे सोंथि बेरखाङो, बे सोंथिया आंनि नङा, बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोननि बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफोरनि दा मोनसे सोंथि जानानै फैदों। दिनै मोनसे हारिनि माहारियारि आफाद बायदिया थोंजोङै बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिखौ दिनै पलिटिकेल सापर्टिं खालामबाय, मोनसे हारिनि माहारियारि आफाद बायदिनि सापर्टिं खालामनानैब्लाबो थांनाय 2020 मायथाइयाव UPPL पार्टिया गासै मोन 11 टटेलि मोननै बियाब जायो नालाय गासै 12टा सिटखौ बिसोरो देरहासार जानो हादों। दिनै मोनसे हारिनि माहारियारि आफाद बायदिनि सापर्ट मोननानै मानो मोन 12टाल' दिनै देरहासार जानो हानाय, बेनि बांसिन जानांगौमोन। आरो फैबाय थानाय जा 2025 मायथाइनि जा BTC बिसायख'थि बेवहायबो जोङो मिथिबाय जे माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादा UPPL पार्टिखौनो सापर्ट होनो थांगासिनो दङ। दा बेवहाय जोङो रिजाल्टखौ उनावसो मिथिसिगोन। मोनसे हारिनि माहारियारि आफादनि सापर्टिं मोनसे मोननानै UPPL पार्टिया बेसेबां सिटखौ आवग्रिनानै देरहासार खालामनानै लानो हायो। आरो दिनै मोनसे दुखुनि बाथ्राया जाहैबाय मा, दिनैनि बे समाव दुलाराय बर' फरायसा आफाद ABSUनि गोथार महर मुस्रिया बारम्बार गोबां बर' फिसाफोरनि खुगाजोंनो दिनै सोनखारि जानो गोनां मोनसे अबस्थायाव दङ। दिनै एबसुफ्रा एबसुनि दा एबसुनि जा गोथारथि, दा एबसुनि दानानै दोनजानाय जा मोनसे गोथार संबिधान, दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे बिबानगिरिफ्रा बै एबसुनि गोथारथि बा बै दानानै दोनजानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि संबिधानखौ क्रस खालामनानै आन्दोआव एसेब्लाबो खामानि मावलांबाय थानायखौ जों दिनैयो नुनो मोनदों। दा दिनैयो दुलाराय बर' फरायसा आफादनि जायफोर बिबानगिरिफोरनि थाखाय, जायफोर दैदेनगिरिफोरनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि एबसुनि गोथारथिया दिनै मानहानि जादों, गोसोम दागो नांदों, बै माखासे बिबानगिरिफोरखौ, बै माखासे दैदेनगिरिफोरखौ बुहुमनि साफ्रोमबो मानगोनां बर' फिसा रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोनहा दिनैयो नोजोरथि होनायनि सम जाबाय। नङाब्ला दिनैयो जोङो बेबायदि अबस्थायाव जुदि जोंनि बर' माहारि इयुन जेनेरेसनखौ दैदेनलांबाय थानांगौब्ला जोंनि बर' माहारिनि बिखायाव मालाबाबो मोजां लिडारा जोनोम जानाय नङा। गोसोआव लाखि मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोन। दानि दुलाराय बर' फरायसा आफादनि जा निति आदर्श, जा मोनसे थासारि, आरो बै गारबोनाय समनि जा दुलाराय बर' फरायसा आफादनि निति आदर्श, जा मोनसे थासारि, हा आरो अख्रांनि फारागथि दं। नंगौना नङा मानव गेदेर रायजो राजा नोंथांमोन? गोजोन्थों, खुलुमबाय। जय बर' हारिनि, जय बर' बिमानि।